खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय नै दिनैहाय आङो बेलासिनिफ्रायसो बानायबाय आरोना भिडिअखौ। बेलासि माने दायोथ' नै मोनाबायानो 6:30 जाबायानो आरोना। ओमफ्राय आङो दा हरनि थाखाय हराव जानो थाखाय नै मान्दिया मैगं सायगासिनो आरोना। बायनानै लाबोदोंमोन मुथानै गेदेर गेदेर, दा बेखौनो सायगासिनो आङो। लोगोसेनो नै मैथाबो सायगोन, मैथाबो लाबोदों। मैथा मुथानै माजों जानाय जायो, ना गोरानजोंसो जानाय जायो ना माजों जानाय जायो नायनोसै। ओमफ्राय मान्दियाखौ गोथाव मोनजायो आङो, नोंथांमोना गोथाव मोनजायो ना मोनजाया? बिराद गरम ना, मोनाब्लि जाबाय होमबाबो ओरैबायदि गरम। दायो नै जोंहा रावबो गैया, आइजों बाबाजों खाथिनि सकआव थांदों आरोना, रुपहि सकआव थांदों। ओमफ्राय दायो आं हारसिं दंथ'यो न'आव। दिनैनि भिडिअआ बेनो। आरो मोनसे आइया ना गोरान फोराननो खोन्थालांदों आरोना, इमान गरमाव बादोंमोन आरोना, उपाय गैया फोरानना दोननोसै। बै सेथ्लायावहा अर लगायनांगोन, ओमफ्राय फोराननोसै आरोना। एसे रानखाबायानो, रानफुनला जानानै दङ, ओमफ्राय फोरानबावनांगौनो। ओमफ्राय बेखौ सायनानै लाग्रोनोसै आङो, बिनि उनाव फोरानगोन आरोना। बिराद गरमखा आयु। दा बेखौ सायना लाग्रोनोसै आं, बिनि उनाव ना गोरान फोरानगोन। नै ना गोराना बेनो आरोना, नै रानखाबायानो। आयु आंनाव नै आखायाव लिपस्टिक नांलायबाय। रानबायानो आरोना बेयो। ओमफ्राय थेवबो मोदोमनायनि थाखाय होनो होदों। आंनाव मा नांलाजोबखो आखायाव? सिन्दुरसो नांखो ना मासो नांखो? ओमफ्राय दा बेखौ थुङा होनोसै आरोना आङो। नै फोराननोसै। एकदम गरमाथ' गरमखा, उपाय गैया। दानखानाय नालाय एसे थुङा होबानो जागोन आरोना। अरांखौनो फोनांनो हाला आङो, जिगाबा एसे गिसि खोमा। थुङा जाजोब्बाय। मोनालायबाय जोंहा ना फोराननानै। आं दहाय फोरानखांबाय सान्द्रि फिसानिखौ, ओमफ्राय नै सान्दांगा गेदेरनिखौ आइया फोरानगासिनो। माने थुङा होदों आरोना। इखौ अर होनो मोनाखैमोननो। नै जि मोजां मोजांखा, नै बाथोन जाबाय था, ओमफ्राय नोरसिं बिलाइजों फुदुंनानै जाबाय था, टेनसन गैया। जि गोथावखा, गोखाबो गैया माबो गैयानो। न'आवनो सायनाय नालाय, न'आवनो सायनानै सान्दुङावबो फोरानबाय, ओमफ्राय थुङाखौ मोदोमनायनि होबाय आरोना। थुङाया हाबजोब्बाय मेगनाव आंनाव। थुङा होथारनांगौ ना गोराना। नै जोंहा बिमा मोना मोनफैबाय गासिबो बाजाराव थांनाया। आरो दंबावो ना फोराननो? बेलेग मोनसे ना गैला इनियाव? मोनाबाय ना फोराननानै। आं फोराननाया ओइ नैयाव दोनदो उखुमाव, ओइ नैथिंजा। बिराद गरमखा, मोनाब्लिनि एसे दुगैबाय। ओमफ्राय नै जोंहा मिस्टि, माने जोंहा मादैया गामियावनो सासे हाबा जानाय दङ नालाय,
ओमफ्राय बे मादैनि फिसालाफोरजों जोंहानि बाबुमोनजों लोगो जायो आरोना बे मेथाइखौ जाय होफैदों जाया गैया होफैदों माने मेट्रिक पास जानायनि आरोना बिसोरना रिजाल्टआनो दिनैसो होदोंनो बे गथ'आ इयाव फरायाना आरो इयो बरमायावसो फरायो बोरै बोरैथाय जायखिजाया दिनैसो होदोंनो रिजाल्टआ मेट्रिकनिया ओमफ्राय सेकेन्ड डिभिजनाव पास खालामदों एकदम गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन्स आरोना आगै मावफुङा पास खालामदों सेकेन्डआव ओमफ्राय आंनो मेथाइ होफैदों आं बावगारबाय खोमा होनना सानदोंमोन मानो होनबा बै रिजाल्ट होसावनाय टाइमाव आं होनदोंमोन आरो मेथाइ लाबनो बावनाङा दे आंनो मिस्टि जाहोफै आंखौ इदि होनदोंमोन आङो ओरैनोसो होनदोंमोन आरोना खिन्थु गथ'आ नै दा रिजाल्ट होनायाव मिस्टि लाबना होफैबाय आरोना आंनि थाखाय दानि आङो ना फोरानखांनानै दुगैनो नागिरनाय समाव माने ग्रोब मोनफैदों आरोना आगैया आब' होननानै ओमफ्राय होनानै थांबाय आरोना नै निंकि पेकेटसे ओमफ्राय जोंहानि न'खराव साबेसे मानसि दं बेखौ हिसाब खालामनानै मिस्टि थरसे थरसे होफैदों आरोना बयनिबो थाखाय नै गथ'आ बावलायथाराखै आंखौ नोमा मोनसे मोनसे लांदों नोंसोरनो गरमथारहाय गरमखौथ' मा बुंबावनो अयथासार गरमखा दुगैबाबो दुगैफिननो लुगैबाय थायो ओमफ्राय नैखौबो लांदो सासेनो मा निंकिया निंकिखौ जाया ए निंकिखौ जाया नों मिस्टिखौल' जाबाय जानोसै आंहा फंबायनि पास जानायनि मिस्टि गासिबनोबो हरजोब्बाय ओमफ्राय नै बे मोनसेखौ हासबेन्डनि थाखाय दोनसै निंकिखौबो एसे जाखानोसै आं लाबोना होफैदों गथ'आ बेसेरा अननानै जाबाय गाबोन फुङाव सारजानो दोनसै ओमफ्रायो दायो आङो मोनसे गोनां खोथा शेयार खालामनो नागिरदों आरोना नोंथांमोनजों दाथ' जोंना आदा बाजैमोनना बेबिया जाबाय हिनजावसा होनना नोंथांमोना बांसिनानो मिन्थिखाबाय ओमफ्राय दायो बेबि जाबाय जिहेतु जोंना मा मोनसे बे माने कनफ्यूज जाबाय थायो मा नाम दोनगोन मा नाम लाखिगोन बेबायदि जाबाय थायो आरोना दासिमबो जेबो बिदि सायख'नाय जायाखै आरो नाम ओमफ्राय आंखौसो खोन्थाहरदों आरोना आदाया मोजां मोनसे नाम बासि होननानै बेबिनि थाखाय जिहेतु हिनजावसा एसे मोजां नाम दोननो लुगैना बयबो ओमफ्राय नोंथांमोननि हेल्प नांगौ आरो दायो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय मोननै आखरनि आरोना मोनसेया एल आरो मोनसेया ए आखरनि मोजां नाम दंबाथाय खोन्थाहर नोंथांमोना कमेन्टआव नोंथांमोननि गोसोआव जुदि दङ ओमफ्राय आरो एल आखरनि खोन्था आरोना एल आखर आरो ए आखर फार्स्टआवनो एल जनाय फार्स्टआवनो ए जनाय जिखुनु एल आखरनि आरो ए आखरनि खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना प्लिज ओरैनो माने भिडिअखौ नायनानै माबानानै थानाङा आरोना कमेन्टखौ खालामालासिनो थानाङा जिखुनु नाम मोनसे खोन्थाबानो जाबाय ए आखरनि आरो एल आखरनि ओमफ्राय आं बेनिफ्रायनो जोंनि आदामोननो खोन्थाहरगोन आरोना आरो बिसोरो आंनि भिडिअखौ बयबो नायखायो नालाय बिथांमोना नायखागोन कमेन्टखौ नोंथांमोना खोन्थाहरनो बावनाङा आंबो बिराद एक्साइटेड मा नाम लाखिनाय जागोन बिसोरबो आरोना स' नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरबाय आङो जायफोर नायगासिनो दङ दायो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना ए आखरनि आरो एल आखरनि ओमफ्राय बेबिया एक सप्ता नङाबा मास मोनसे जानायनि उनाव आं देखायगोन आरोना बेबिखौ नोंथांमोननो बेसिमहालागै नोंथांमोना नेनानै थाथ'दो ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलावबो खालामनो सानला मानो होनना बुङोब्ला दायोथ' नै मोनाबाय ओमफ्राय बेखिनियानो आरोना थाबैनो गुबुन मोनसे गोदान भिडिअजों लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ बयखौबो स' बाय बाय बयनिसिमबो